गासै बर'नि जिखिनि जोंहा पर्टेल चेनेल दङ क'क्राझाराव गासैखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरदों। दिनै जोङो गुबैयै मोनस्नि जि माने जेंना आरो जिखिनि इस्यु दङ बिनि सायाव आसाम सरकार आरो आसाम सरकारनि गुबुन गुबुन जिखिनि बिफान दङ बे बिफानारिफोरनि जिखिनि स्टेप लानो गोनां बा इनिशिएटिभ लानो गोनां बिनि सायाव जोङो खौरांगिरि मेल खुंदों। आरो बे बेलायाव जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो जोंनि खुद्रिनाय जोंनि रिसेन्टमेन्टखौ जोङो अलरेडि सरकारनो जोङो फोरमायबाय। नाथाय बिनि गेजेरावबो हाबाफारिफ्रा बा बे जेंनाफ्रा सुस्रांजायैनि थाखाय जों दिनै खौरांगिरि मेलखौ जों खुंदों। से नम्बराव जाबाय जे पिजिटि टेट माने रिक्रुटमेन्ट थांनाय 7/9/2021 पिजिटि टेटनि थाखाय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों। बेयाव 2272 माने पस्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन। दा बे एडभार्टाइजमेन्टआव बर' केन्डिडेटफ्रा बा बर' मिडियाम बेकग्राउन्डनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हायाखै, जिहेतु बेयाव बर' अपसन गैयामोन। अपसन गैयैनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हायाखै। आरो बे मेटारखौ लानानै जों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु आसामनि चिफ मिनिस्टारनिसिम जोङो मेटारखौ कनभे खालामदों आरो जोङो डिमान्ड खालामदों जे बेयाव बर' केन्डिडेटफ्रा बन्सित जानो मोना। दा बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जोंनो एसुरेन्स होदोंमोन जे एबसु आरो थुनलाइ आफादजों सावरायनानै प्राय 400 पस्ट माने बर'नि थाखाय क्रिएट खालामगोन आरो 40टा जिखिनि हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि बेखौ बर' मिडियामाव आपग्रेड खालामगोन होननानै, खिन्थु बे हाबाफारिया दिनैसिमबो जाफुङाखै। 2 नम्बराव जाबाय जे आसामाव 4 लेंगुवेज फर्मुला इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों, नाथाय जोङो दाबि होदों जे 3 लेंगुवेज फर्मुला जानांगौ होननानै। जिहेतु अल इन्डिया 3 लेंगुवेज फर्मुला सोलिगासिनो दङ, बिमानि राव बर' बा असमिया बा असमिया, इंराजि आरो राष्ट्र भाषा हिन्दी। नाथाय आसामाव मोनसे 18 डिसेम्बर 2019 मोनसे गभर्नर नटिफिकेसन ओंखारदों। बेयाव लिरनाय दङ जे असमिया मिडियामनि थाखाय असमिया, बिनि उनाव इंराजि, बिनि उनाव 50 हिन्दी आरो 50 आदार्स बर' बा कार्बि राभा गुबुन गुबुन और 100% एसामिस। देट मिन्स बिसोरो माने 50 + 50 खौ फरायाबा 100% एसामिस फरायनो हागोन, माने एसामिस इंलिस आरो एसामिसखौनो फरायनो हागोन। नैथियाव जाहैबाय बेंगलि मिडियामनि थाखाय खालामदों, बेंगलि इंलिस आरो 50 हिन्दी + 50 आदार्स माने आसामनि लेंगुवेज और 100% एसामिस खालामनानै बेयाव होदों। 3 नम्बराव जाहैबाय बर' मिडियामनि थाखाय बेयाव होदों बर', बिनि उनाव इंलिस 50 हिन्दी 50 माने एसामिस बा गुबुन गुबुन भाषा आरो और माने 100% एसामिस। दा एसामिस मिडियामनि स्टुडेन्टनि बेकग्राउन्डआ बिसोरो एसामिस बा हिन्दीखौनो फरायनानै माने सोलोंथाइ लानो हागोन, खिन्थु बर' मिडियाम बेंगलि मिडियामनि थाखाय 4 लेंगुवेज फर्मुलानि बार्डेन फैदों। दा जोंनि स्टुडेन्टफ्रा साइन्स एन्ड टेक्न'लजि, जोंनि स्टुडेन्टफ्रा माने डिजिटेल स्किलनि बे जुगाव गावबा गावनि केरियार गावबा गावनि भबिसतखौ दानांगौ। बेबायदियाव लेंगुवेज बार्डेन होनायखौ जों लुबैया। रावखौ बयबो रोंनांगौ, सोलोंनांगौ। राव सोलोंनाया मोजां बाथ्रा, खिन्थु राव सोलोंनो थाखाय गोबां लामा दङ। खिन्थु जोङो सिलेबास हिसाबै जोङो माने राव सोलोंनायखौ जोङो लुबैयाखै आरो बिनिखायनो जोङो बे 4 लेंगुवेज फर्मुलाखौ जों अपोज खालामो। 3 नम्बराव जाबाय निपुन भारत 7/10/2021 नि मोनसे एडभार्टाइजमेन्ट अक्ट'बर मासनि। बेयाव फाउन्डेशनेल लिटारेसि एन्ड निउमारेसि बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे मिनिस्ट्रि अफ इडुकेसननि नेशनेल इनिसिएटिभ आरो बेयाव आसामाव समग्र शिक्षा बिनि मिशन डाइरेक्टरा मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदों। स्टेट लेभेलनि कनसालटेन्ट, डिस्ट्रिक्ट लेभेल कनसालटेन्ट आरो गुबुन गुबुन पस्ट आरो बेयाव कम्पालसरि खालामदों जे माने एसामिस आरो इंलिस प्रफिसियेन्सि इन एसामिस एन्ड इंलिस बोथ रिटेन एन्ड भार्बेल बे कम्पालसरि खालामदों। जों दाबि खालामदों जे बर' केन्डिडेट बर' मिडियामनि थाखाय बेयाव बर' सोनांगौ आरो अकल जुदि एसामिस आरो इंलिसखौ कम्पालसरि खालायोबा जोंनि स्टुडेन्टफ्रा बन्सित जागोन। 4 नम्बराव आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट। बे आसाम पुलिस रिक्रुटमेन्टनि थाखाय
जोङो DGP बिथांनो जाय चेयारमेन बे आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनि जोङो अलरेडि लेटार होबाय जे बिटिआरनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' बर' माने जों एग्जाम लिरनो हानाय बेयाव मोनसे सार्कुलेसन ओंखारदों। आसामनि गोबां जायगायाव धेमाजि, लखिमपुर, गलाघाट बा नोङो कार्बि आंलं बा गुबुन गुबुन जिल्ला जेसेबां जिल्लायाव बर'फोर दङ जेराव बर' केन्डिडेट दङ कनस्टेबल बेयाव टटेल 2391 पस्ट UB आरो 4271 पस्ट AB कनस्टेबलनि थाखाय जि एप्लाइ खालामदों बिथांमोना बयबो बर'आव लिरनो मोननांगौ आरो बे मेटारखौ लानानै जोङो दाबि खालामदों आरो बेखौ लानानै सरकारा बिबेसना खालामदों होनना बुंदों खिन्थु दाबो डिसिसन होआखै। दा बेखायनो जोङो खावलायदों सरकारखौ बिनि सायाव इमिडियेटलि डिसिसन लानो थाखाय। आसाम जुडिशियेल सार्भिस एग्जामाव 2009 निफ्राय कुनु बर' केन्डिडेटआ बे एग्जामाव जिरायनो हायाखै। बिनि गुबै कारना जाबाय जे बेयाव असमियाखौ कम्पालसरि खालामना होदों जायनि थाखाय जोंनि एसपायरेन्ट केन्डिडेटफ्रा जाज जानो हानाय बा उननि समाव चिफ जाज जानो हानाय बा गुबुन गुबुन केटेगरिनि जि एग्जाम बेखौ जोङो मोननो हायाखै आरो जायनि थाखाय जोंनि केन्डिडेट जोंनि स्टुडेन्टफ्रा बिनिफ्राय बन्सित जादों। जिहेतु बर' रावा 8th शेड्युलाव हाबबाय, बर' रावा आसामनि स्टेट एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। दा बेखायनो UPSC आरो गुबुन गुबुन एग्जामाव बर' रावखौ जिहेतु एप्लाइ खालामो आसाम जुडिशियेल सार्भिसा मानो एप्लाइ खालामनो हाया? जोङो रेजिस्टार बिथांखौ लोगो हमनाय जादों एबसुनिफ्राय आरो बेयाव जाजेस कमिटिया बिनि सायाव डिसिसन लागोन। जों मिथिनायाव बे एजेन्डायाव डिसकासनाव दङ, फैबाय थानाय डिसेम्बर दानावनो बे जागोन। बिनि उनाव बियो एग्जाम ब्रान्चआव थांगोन, चिफ जास्टिसनियाव थांगोन, हाइ कर्टनि, बिनि उनाव आसाम सरकार आरो गभर्नरनो थांगोन नटिफिकेसननि थाखाय। दा बेखायनो जोङो बुंदों जे बे एजेन्डाया पास जानांगौ आरो बर'आ इनक्लुड जानांगौ। APSC क्वालिफाइं पेपार बेखौ लानानै नैबे साननैसोआव गोबां दावराव दावसि जादों। बङाइगावनि आसाम सरकारनि जे केबिनेट डिसिसन बेयाव इंलिस आरो असमियाखौ उइथड्र खालायदों होननानै बे डिसिसनाव लिरदों खिन्थु गुबैयै बेयाव इंराजिजों लोगोसे एसामिस, बड' आरो बेंगलि बे इनक्लुड जानानै दंफायोमोन। दा नुनायाव असमिया आरो इंलिसखौ नुदों खिन्थु बर' आरो बेंगलिनि मेटारा फकासाव फैयाखै। दा जिहेतु जोङो 8th शेड्युलाव हाबबाय, आसामनि अफिसियेल लेंगुवेज जाबाय, बे हिसाबै UPSC आरो APSC आव बर'जों लिरनो हानाय बा बर' लेंगुवेज पेपार लिरनो मोननाय बेबस्थाया जाबायमोन। UPSC आव बे बाहाल दङ खिन्थु आसामाव दिनै उइथड्र खालामनाय लोगो लोगो इंलिस आरो एसामिसखौ उइथड्र खालामनाय लोगो लोगो बर'आबो बेयाव उइथड्र जाफाबाय आरो जे दरजाया गेवबाय बेखौ बन्द खालामफिननायाव जोङो गोजोननाय मोनाखै। दा बेखायनो UPSCनि बायदि APSC आवबो बेखौ बाहाल लाखिनांगौ, जों बेखौ सरकारनिसिम दाबि लाखिदों। मेडिकेल एडमिसनखौ लानानै जोङो मोनसे खेलिमेलि नुदों जे 9 माने नन बनाफाइड केटेगरिनि स्टुडेन्टआ ST रिजार्भेसन लिस्टनि खथायाव जोङो माने बे लिस्टआव फैनायखौ नुदों आरो बे लिस्ट मथेब्ला बिथांमोना कुनु कारनाव बेनि बनाफाइड केटेगरियाव गोलैया आरो बिथांमोना बे जायगाखौ आवग्रिनायनि थाखाय ST केन्डिडेटफ्रा बिनिफ्राय बन्सित जादों आरो गुबैयै बिथांमोना ST केटेगरिनि नंगौना नङा, सार्टिफिकेटखौ सोर बबे जायगानिफ्राय बोरै मोनखो, बोरै प्रभाइड खालामखो, बे गासै मेटारखौ लानानै आसाम सरकारा मोनसे स्पेसियेल इनकुवारि बहायनांगौ आरो जायनि गेजेरजों फेक्ट फाइन्डिं खालामनानै दायनिगिरिब्ला बेखौ साजा होनांगौ आरो जुदि बिसोरो रियेल जेनुइन ST बा बिनि थाखायबो बिनि सायाव नायबिजिरनानै बेखौ माने फोरमायनांगौ। बे दाबिखौ जों लाखिदों। दा बेखायनो बे मोनस्नि जि माने इस्यु, बे इस्युखौ लानानै जोङो दिनै खौरांगिरि मेल आरो बेयाव कनसार्न डिपार्टमेन्ट अथरिटिखौ बिनि सायाव बेबस्था लानो खावलायबाय आरो नैथियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि स्पेसियेल इन्टारभेनसनखौ जों लुबैदों आरो जुदि बे जाफुङाब्ला जोङो सरकारखौ प्रेसार होगोन आरो डेम'क्रेटिक जि फाइट बेखौ जों कन्टिनिउ लाखिगोन। दा बेखिनिखौनो जों दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायबाय। गोजोन्थों। बिटिआरनि जि सुक्ति बायदि 6.3 जिखिनि जोंहा भेन्सार इन्स्टिटिउसन दङ LP टु कलेज, बे भेन्सार इन्स्टिटिउसनफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेयाव दफा दङ आरो बे दफा मथे मोनसे कमिटि बानायनाय जाबाय RCJनि। दा 1 बोसोर बारलांबाय, बे कमिटिया माने खोब प्रपारलि बियो हाबाफारिखौ मावनो हायाखै
आरो मावनो हायैनि जाहोनखौ बिथांमोना बुंनो नागिरो जे गेजेराव कभिड सिटुएसन थांबाय, लकडाउन जाबाय, गेजेराव नोङो बिसायख'थि थांबाय, बेयाव मडेल कड अफ कन्डाक्ट थांबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो कमिटिखौबो जोङो प्रेसार होगासिनो दङ। मिटिङा जायाखै नङा खेबनै जालांबाय कमिटिजों थांनाय समाव, आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि, आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोनखौ जोङो प्रेसार होबाय थादों जे बिनि प्रसेसा गोख्रैनो जानांगौ। जिहेतु NEP फैनो थांगासिनो 2022आव, NEP जानायनि सिगां भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिया स्पिड आप जानांगौ। आरो बेखौ लानानै चिफ मिनिस्टारा जि मडेलिटि, बबे आधाराव, जेराव निट बेसनि मेटारा बेयाव लिरनाय दङ, दा निट बेसनि आधारा मा जागोन, बिनि बेसिसा मा जागोन, बे निट बेसखौ डिफाइन खालामनो थाखाय मोनसे मडेलिटि तयार खालामनाय जागोन। आरो बे मडेलिटि मथे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना जागोन। बे सरकारनि बाथ्रा। आरो बे मडेलिटिखौ जोंनिफ्राय अलरेडि होनाय जाबाय, नैबे मडेलिटि बे आधाराव निट बेसआव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना जानांगौ होननानै। दा चिफ मिनिस्टारा जोंजों रायज्लायनो गोनां, नाथाय बियो खेबसे रायज्लायनो गोनांमोन, सेप्तेम्बर दानाव बे पस्टपन जाबाय। दा बे डेटआ रिसेडुल जायाखै। दा बेखायनो जि लामाजोंनो जाया मानो कमिटि, सोलोंथाइ मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रि गासैबो बे मेटारखौ स्पेसियेल एटेनसन लानानै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि जेंना दङ बेखौ गोख्रैनो स्पिड आप खालामनांगौ। आरो फैबाय थानाय 2022नि सिगांनो बे प्रसेसा आराम्भ जानानै बेखौ फोजोबनायनि गेजेरजों मोनसे न्याय आरो जास्टिस होनांगौ होननानै जों खावलायो। फोरोंगिरिफोरा जोंनिसिम गोबां टेलिफन हरो, सावरायफैयो, लोगो हमफैयो। बिथांमोननि जि जेंना, बे गोलाव समनि जेंना, आरो जिहेतु दफायाव दङ, एकर्डआव दङ, बे जेंना सुस्रांनाया सरकारनि बिबान। आरो सरकारखौ प्रेसार होनांगौनि थाखाय जोंनिफ्राय जिखिनि मावबाय थादों बेयाव जोङो मालाबाबो खम खालामाखै। फोरोंगिरि बिथांमोना गावनि डिउ राइटनि थाखाय सोमावसारदों, जोंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया, खारन बिथांमोना सरकारनिसिम खोमा सुहोदों। नाथाय जोङो सरकारखौ दाबि खालामदों जे सरकारा बिनि सायाव गोख्रै बेबस्था लानांगौ। आरो बे मेटारखौ एट एनि कस्ट माने 22नि सिगां रिजल्भ खालामनांगौ होननानै जोङो दिनै फिन खेबसेबाव जोङो दाबि खालामदों। आरो उननि समाव जोङो बेखौ सावरायनायनि गेजेरजों सलुसन खालामनायनि जिखिनि लामा राहाफारि लानांगौ बेखौ जोङो जेब्लाबो हाबा मावलांगोन। गोजोन्थों।